गोजोन्थों खुलुमबाय इतिमध्ये मोन 8 राजखान्थि दोलोआ बे असमावनो मोनसे बिरोधि ऐक्य मन्च दादों आरो बे बिरोधि ऐक्य मन्चआ 44 गणेशवर समष्टिखौ CPM दोलोनो एगारना होबाय आरो एगारना होनाय लेखायै बे जोंनि CPIM दोलोआ आंखौ फैगौ इलेक्शनाव बिजाथि महरै इतिमध्ये टिकट होनायनि थांखि लादों फाइनालानो आनुষ্ঠাनिक भावे माबा डिक्लेयार खालामाखै नाथाय आंखौनो बिजाथि महरै बेयाव गनायना लादों मतामति मोजां नांदों मानो होनोब्ला जोंनि बे गणेशवर समष्टिया गोदान आरो बेयाव जथेस्थ समस्या दं बे समस्याफोरखौ सुफुंनायाव थांनाय बोसोरफोराव थांनाय सरकारफोरा थांनाय बिजाथिफोरा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे रखम खामानि मावाखै नाथाय जोङो बेवहाय रायजो राजानि जाफोर जलन्त समस्या दङ बे समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय बिधान सभानि सिङाव गोख्रों नाजानाय निश्चय बे बेबस्थाखौ खालामगोन आरो बिधान सभानि बाहेरावबो जोङो बेफोर दाबि दावाखौ लानानै समस्याफोरखौ लानानै रायजोफोरखौ खौसेथि खालामनो थाखाय नाजागोन रायजो राजाया नोंथांखौ मा जाहोन रायजो राजाया इतिमध्ये मख'दों स्वीकार खालामदों बे खेबसेयाव गोदान जा समष्टि 44 नम्बर गणेशवर समष्टि बे समष्टियाव गोबाङानो बुंदों जे बिजाथिया मोजां पार्टीनि आदर्शआबो मोजां निश्चय जाति धर्म बर्ण निर्बिसेसे बिथाङा खामानिखौ मावगोन आरो बिनिखायनो जोङो गासैबो भटार रायजोफोरा बे समष्टिनि रायजोफोरा जों बिथांनोनो भट होनो थांखि लादों बे रखम इतिमध्ये आंनि सिगाङाव फोरमायदों बेवहाय BJPयानो जा बा BPFआनो जा दा बेवहाय हेंथा हिसाबै माने माबा मोनाखै जोङो बेफोर फेक्टर जानो हाया निश्चय कारण जनसाधारणासो गिदिरथ' लास्ट माबाया जाबाय जनसाधारणा होयो माने जनसाधारणा इतिमध्ये थिक्त' अभिज्ञता मोनदों मानसिफोरनि जिथु समस्या हा हुनि समस्या थांनाय बोसोरफोराव इमान बोसोर जाबाय बे बोसोराव आबादारिफोरा जेरैबायदि माने हानि पट्टा मोननांगौमोन बे हानि पट्टाखौ मोनाखै जोंहा बेवहाय बे समष्टियाव PGR VGR एक्सना हा फौजि हा इतिमध्ये गोबां दङ वसुंधरा 1 वसुंधरा 2 इतिमध्ये थांबाय वसुंधरा 3आवबो जोंनि बे सरकारा जिहेतु आबादारिफोरनो बा कृषकनि आखायाव हा होनायनि बेबस्था खालामाखै अधिकारखौ होआखै बेफोरखौ इतिमध्ये लानानै जों रायजोफोरनि गेजेराव थांदों आरो रायजोफोरा बेफोरखौनो नागिरदों लोगोसे जितु सानफ्रोमबो बाहायबाय थानाय मुवा बेसाद बे मुवा बेसादनि बेसेनखौ खमायनो थाखाय थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो BJP जों दैदेनजानाय NDA सरकारा केन्द्रआवनो जा रायजोआवनो जा बिथांमोना खमायनायनि प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय दिनै 11 बोसोर जालांबाय 12 बोसोर जालांबाय बे रखम मुवाफोरनि बेसेनखौ बांहोनो हायाखै बेखायनो साधारन मानसिनि जाफोर समस्या दङ बे समस्याफोरखौ जिहेतु सुफुंनो हायाखै बेखायनो जनसाधारणा इतिमध्ये खुब माने प्रकाश खालामदों आरो खुब प्रकाश खालामनानै बे खेबसेयाव 44 नम्बर गणेशवर समष्टियाव बिजाथिखौ जिखुनु बिजाथिखौ जोंनि हानजाखौ जै खालामनो थाखाय बिथांमोना थांखि लादों जिहेतु दायो दा बेफोरो बिथांमोननि बाथ्रा बेफोर एलाइन जानानै मोनसेयानो जागोन थेवब्लाबो मोनसेल' जायोब्लाबो बे फेक्टर जानाय नङा आरो रायजोफोरा इतिमध्ये मिथिखाबाय BPFआबो सासन खालामबाय BJPयाथ' सासन खालामबायनो 2016निफ्राय बे सासन बेबस्थाखौ रायजो राजाया इतिमध्ये मोनबाय बिसोरो आसलते गरिब मानसिफोरनि बे समस्याफोरखौ लाना बिथांमोना माथा खामानि मावा बे अभिज्ञताखौ लानानै रायजोफोरा इतिमध्ये थिरांथा खालामबाय जे बिसोरखौ बे खेबाव फेजेननायानो मोजां बा सोलायनाय परिबर्तन इतिमध्ये रायजोआ नागिरदों बे बिथांमोना जुदि खौसे जादोंब्लाबो बे दासिमावलागै जि खोनाखौ मोनदों जोङो बे फेक्टर जानाय
दायो मोनसे आच्चा इतिमध्ये आङो बुंबाय जे मोन 8 दला जिहेतु खौसे जादों आरो बै मोन 8 दोलोनि गुबै थांखियानो जाबाय बिजेपिखौ हारायनाय गतिके बिजेपिखौ हारायनाय जिहेतु थांखि बेयाव सिपिएमआनो जा कंग्रेसआनो जा अखिल गगैनि रायजो दलानो जा अखम जातीय परिषदआनो जा जायखिजाया सासे थांबानो बे माने बिजेपिखौ फेजेननाय माबाया जागोन बेखायनो बे जिहेतु बुजाबुजियाव बे हाइकमान्ड इतिमध्ये माबा जानानै इतिमध्ये फाइनाल जाबाय फाइनाल जानानै जोंनि दोलोनो इतिमध्ये मोननै दल होदों बा दावलागै होदों मोननै समष्टि 14 नम्बर गरेश्वर समष्टि आरो भबानिपुर फरभुग बे समष्टि मोननैखौ अलरेडि होबाय दा बे रखमथ' थायोनो जे बे माने तृणमूल पर्यायनि कर्मिफोरा जायो माने गावसोरनि दोलोनि बा बिजाथि थायोबा मोजां बेखायनो जोंनि दोलोनो हो होननानै बेवहायबो नुनो मोनदों गरेश्वर समष्टियावबो नुनो मोनदों बे कंग्रेस दोलोनि माखासे माने किसुमान बे कर्मिफोरा मावथिगिरिफोरा इतिमध्ये जोंनो बिजाथि नांगौ होननानै दाबि खालामदों बेयो जाया बे हाइकमान्डनि माबा हाइकमान्डजों जिहेतु एग्रिमेन्ट इतिमध्ये जाखानाय